आङो गोबां खौथि दिनोबो होयो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि मान होनो गोनां बिटिआरनि सीएम प्रमद बर' आरो जोंनि बिटिआरनि इएम रनजित बसुमतारीनि आरो गोबां नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेशननि गेजेरजों दिनैहाय बे मोगथां महराव नुबाय आं बेखौ खोब एप्रिसिएट खालामो आरो रंजाथाव जोंनि बिटिआरनि थाखाय मोनसे प्रपार्टि बे जोङो जानानै थागोन जेनेरेशन टु जेनेरेशन बेयो मोनसे जोंनि मोनसे जोंनि सेफटि प्रटेक्ट फरेस्ट जोंनि जे गोनांथि इम्परटेन्स बे जे जोंनि वाइल्ड लाइफ बुस्थु स्पेसिसआदि इम्परटेन्ट बे बुस्थुखौ जोङो मोनसे लासैनो जोंनि लकेलफ्रा मिथिलांनो हासिगोन दिनै सानाखैमोन मानसिफ्रा गोबां बे जे मोनसे समायना मोनसे नेसनेल पार्क फोसावजागोन दिनै गमामायैनो बे हाबाफारिया दिनैहाय मोगथां महर नुबाय आङो अरन एनजिअ जानानै जोंनि स्टाफ आरो गोबां जोंनि लकेल माखासे जोंनि नन गभर्नमेन्ट अर्गेनाइजेशननि कन्ट्रिबिउसन होनायखौ आं खौथि दिनोबार होयो बासायनाया निस्सय 100% बासायगोन बेवहाय खुनु नेगेटिभ साननांगौ गैया सिन्था खालामनांगौ गैया लकेल गभर्नमेन्ट आरो गोबां जोंनि स्टेट गभर्नमेन्ट बेवहाय सेन्ट्रेलनि गोबां फर्सफोर दङ जोंहा फरेस्टआ गोदान मोनसे फर्सबो बानायबा आरो जोङो क्रिएट खालामगोन बेबायदिनो डिपार्टमेन्टआ बेबायदि इनिशिएटिभ लागोन खौथि जोङो बेवहाय खुनु सिन्था खालामनांगौ आरो प्रटेक्ट जायनि खुनु खोथायानो फैया सिमनिया 391 स्क्वायर किल'मिटारा बियो कमप्लिटलि बियो नेसनेल पार्क जनावनो बियो मोनसे जोङो प्रप'जाल बियो अलरेडि नटिफिकेसन प्रप'जाल बियो बिटिसिआ एप्रुभ खालामखाबाय आरो स्टेट गभर्नमेन्ट चिफ वाइल्ड वार्डेनआ बेखौ एप्रुभ खालामनानै बेखौ मोनसे गनायथि होखाबाय खोला जोङो माखासे जोंनि एफआरए भिलेज दङ जोंनि उदालगुरि आरो माखासे सोनाबहा जोंनि क'क्राझाराव मोनथाम ब्रान्च दङ जाहारबारि उल्टापानि आरो बेबायदिनो जोङो गौरां आरो रुनिकाटा जों पार्ट फैबाय जोंहा रुनिकाटा रेन्ज जोङो बे मोनब्रै रेन्जजों 391 स्कुवेर किल'मिटारा जों प्रटेक्ट जाबाय खोब आसा खालामो खौथि धन्यबाद होयो सान्तिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा उदांस्रि साननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौनो सोलायनानै लांनो हागोन गोदान बाइक सान्तिपुर बाजारनि भुटान रोडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय उदांस्रि साननि गेदेर अफार लानानै फैदों नोंथाङा गोदान बाइकखौ 500 राङावनो नोंथांनि नांगौ बायदि गोदान बाइकखौ आवग्रिनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोगोद रांजों लायब्ला 1000 केशबेक हरफिननाय जागोन बाइक बायनायजों लोगोसे बेसेन होनाङा जासे हेलमेट मोननो हागोन लोगोसे 10 लिटार पेट्रल फ्रि मोननो हागोन लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड पेन कार्ड भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट बे बाम्पार धामाका अफारा आगस्ट दाननि 31 अक्ट'सिम जागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइजनि बाजार श'रुमा अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो थाबैनो सुलुद लादो जानबुं नं 7099100995 एबा 6003817191